जोंनि रायजो राजाफ्रा थगायजाबाय एबसुनि दैदेनगिरिफ्रा थगायजाबाय एनडिएफनि दैदेनगिरिफ्रा थगायजाबाय इउपिपिएल लिडारफ्रा थगायजाबाय गाखोबा सेकेन्ड सिटआव साबसिन होयो सेकेन्ड सिटआव गाखोबा सिरिथामाव साबसिन गाखोयो बेबायदि थगाय लाबोनानै दिनै बिपिएफखौ ओरैबायदि असल खालामबाय बिपिएफनि सासेबो बर' नेता आन्दोलनकारि नेताया दिनै बिपिएफआव थानो लुबैयो आइ गभर्नमेन्टआ दिनै इउपिपिएलआ एबसुनि दावहारुफ्रा एनडिएफनि दावहारुफ्रा बिजेपिनि नेतृत्वआवहाय मोनसे एकर्ड खालामदोंमोन दिनै बे एकर्डनि हालोदा मा रायजोफ्रा समखौ नेबाय था नोंथांमोननि अनसायनायखौ मोनोब्ला जुदि 2026आव आसामाव कंग्रेसआ गभर्नमेन्ट फैयोबा गरजन मोसाहारिया पिआइएल होगोन खुलुमबाय बयखौबो बे समाव आङो मोनसे गोनां खौरां लानानै फैलायबाय नोंथांमोना थाम्बनेल आरो इन्ट्र भिडिअ नायनानै मिथिखाबाय जानांगौ बिपिएफखौ फोजोबस्रांनायनि उनाव बिजेपिआ इउपिपिएलखौ फोजोबस्रांनो नाजागासिनो दङ होननानै खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों गर्जन मुसाहारि बिथाङा गर्जन मुसाहारि बिथाङा बिनि अनगायैबो खौरांगिरिनि सिगाङाव गोबां बाथ्रा बुंदों नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला गासैबो बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिनानै लानो हागोन भिडिअखौ जोबजासिम नायनानै लाग्रो बिनि उनावहाय नोंथांमोना मा बुजिनो हादों कमेन्टनि गेजेरजों फोरमायबानो जाबाय नङा बिजेपिआ बिग ब्रादार जानो हाया दिनैहाय बिजेपिआ सोरखौ थगायाखै बिपिएफखौबो थगायबाय बिपिएफखौथ' गले गले खनथामसिम थगायबाय मोनसे खन्थाइ दङ बै बेमाया स्पाइडारा थाम्फैखौ होना होमबा एसे गाखोबोबाव नैबे सिटआव गाखोबा सेकेन्ड सिटआव साबसिन होयो सेकेन्ड सिटआव गाखोबा सिरिथामाव साबसिन गाखोयो बेबायदि थगाय लाबोनानै दिनै बिपिएफखौ ओरैबायदि असल खालामबाय बिपिएफनि सासेबो बर' नेता आन्दोलनकारि नेताया दिनै बिपिएफआव थानो लुबैला दा बे जाहैबाय बिजेपिजों एलायन्स जानायनि उनाव बिपिएफनि हालोद थासारि दा थिग बिदिनो दिनै इउपिपिएलखौ गालागाथा खालामबाय हठात मुहूर्तआव मैया दाखालि दिलीप सैखिया नामा आसाम प्रदेश बिजेपिनि आफादगिरि बिथाङा होनबाय जे जोङो गाव हारसिं गेलेगोन 40थायाव जोङो फ्राय होजोबगोन खालि मोननैल' जायगा जेराव हाग्रामा गेलेगोन जेराव प्रमद गेलेगोन जों बेवहाय होनाय नङा बाखियाव होजोबगोन बे मा जाखो दा बेखाय इउपिपिएलनि सोद्रोमाफ्रा बुजिबाय बिपिएफनि सोद्रोमाफ्रा बुजिबाय जे बिजेपिआ जोंनि आन्चलिक दलखौ अनसाया बिजेपिआ ट्राइबेल फ्रेन्ड्स नङा बिजेपिआ बर'फोरनि लोगो नङा बिथांमोनहा गेदेर ना बिथांमोना जोंखौ ग्लब बनायनानै जाजोबगोन जाय काउन्सिलफ्रा बे आसामनि डिमा हासावखौनो होन कार्बिखौनो होन नोङो राभा हासंखौनो होन नों माबा मेस काउन्सिलखौनो होन नोङो मिरि मिसिं काउन्सिलखौनो मोनसेबो काउन्सिला दिनै गोथाङै थानायनि अबस्थायाव गैया बिपिएफआ गासैखौबो लथं फथं खालामजोब्बाय बिजेपिआ दा बेखायनो बिपिएफआबो जाबाय बिजेपिजों लोगो लानानै इउपिपिएलआबो जाबाय दा बेखायनो रायजो राजाफ्रा जाम्बा नङा बयबो मिथिगौ बिजेपिआ मा सिन्था खालामदों दा बिजेपिआ मा टारगेट खालामदों गावसोरनो गभर्नमेन्ट खुंनो नागिरदों जाय गभर्नमेन्टआ दिनै इउपिपिएलआ एबसुनि दावहारुफ्रा एनडिएफनि दावहारुफ्रा बिजेपिनि नेतृत्वआवहाय मोनसे एकर्ड खालामदोंमोन दिनै बे एकर्डनि हालोदा मा आं सिगाङाव बुंदों दिनैबो बुंगोन जे बे एकर्डआ देदगा फुंगा थाइसे खान्थाल फिथाइ नाथाय खान्थालखौ हाफ्लेनानै नायोबा रेवा गरसेबो गैया बे जाहैबाय दिनैनि एकर्ड मा दङ बे एकर्डआवहाय माया इमप्लिमेन्ट जाखो दा इमप्लिमेन्टआनो जायाखैबा आइएएस अफिसारफ्रा माखौ एकर्ड होनखो बेथ' थगायनाय कंग्रेसआ 26आव जुदि गभर्नमेन्ट फैयोब्ला गर्जन मोसाहारिया बे एकर्ड जायफ्रा सिगनेटरिस आइएएस अफिसारफोरखौ आङो पिआइएल होगोन खारन नोंथांमोना बिटिआर बे 6 शेड्युलावहाय जेबायदि एकर्ड जानांगौमोन बे मथे एकर्डखौ खालामाखै माबायदि एकर्ड बेलाय जाय एकर्डआ जाय दफाया कनस्टिटिउशननि मोनसेबो दहाय गैया कनस्टिटिउशननि आर्टिकेलनि मोनसेबो सापर्ट गैया व्हाट काइन्ड अफ एकर्ड इज दिस if you cannot implement it if you cannot make it into an act what is this accord होमबा जोंनि दावहा नांनायनि ओंथिया बहा बेरखांखो दा बेखायनो जोंनि रायजो राजाफ्रा थगायजाबाय एबसुनि दैदेनगिरिफ्रा थगायजाबाय एनडिएफनि दैदेनगिरिफ्रा थगायजाबाय इउपिपिएल लिडारफ्रा थगायजाबाय रायजोफ्रा समखौ नेबाय था नोंथांमोननि अनसायनायखौ मोनोब्ला जुदि 2026आव आसामाव कंग्रेसआ गभर्नमेन्ट फैयोबा गर्जन मोसाहारिया पिआइएल होगोन 40थायावबो दासिमबो जोङो केन्डिडेट होगोन थामहिनबा कन्टेस्ट खालामगोन आरो जोंनि प्रिपारेसना जोंहा प्राइमारिफ्रा जाजोब्बाय बुथआ 60-70% खमथाराव जोंनि बुथफ्रा
50%। दा बे हिसाबै जोंहा सम दङ, मास मोनसेनि गेजेरावनो जोङो फ्राय बुथफोरखौबो कमप्लिट खालामनो हागोन आरो जायगा जायगा बुथ मेलाफ्राबो जाबाय थागोन। बे हिसाबै जोंहा कंग्रेस हिसाबै जथेस्थ' साखाफारा आरो रायजो राजाया बिजेपिनि खुंथायखौ बाबाय थोजासे, इउपिपिएलनि खुंथायखौबो बाबाय, जेबो मावनो हाया, बिपिएफनि खुंथायखौबो बाबाय, जेबो मावनो हाया। दा रायजो राजाफ्रा बुंदों बिपिएफआबो हा फाननानै जादों, रामदेबनो अमुक उमुकनो, आरो नै इउपिपिएलखौ होनदों हा फाननानै जादों। दा गोबां एन्टि इनकाम्बेन्सि दङ, बिपिएफआबो इउपिपिएलआबो, रायजो राजाया बोराबनानै दङ। बेखायनो जों सानदों एबारावहाय इन्डियान नेशनेल कंग्रेसआ मोनसे बिकल्प जानो हागौ। फारसेथिं जोंहा आसामावहाय पिसिसिआवहाय आगुनि आफादगिरिखौ बोख्लायनानै गौरब गगৈ बिथांखौ जोङो आफादगिरि होबाय। दिनै सारा आसामावनो मोनसे दोहौ फैदों। बे दोहौआ निस्सय गौरब गगैनि दोहौआ जोंनि बिटिसिआवबो नांगोन। बे गासैखौबो नायोब्ला जोंनि गाबोन समफोरनि कंग्रेस भबिसतआ मोजां। जोङो सरखार दानो होनाखै, नाथाय जोङो राजा बानायग्रा जागोन। खमथाराव जोङो 7थाखौ मोनगोन।